हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बड' व्लग यूट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय। दायो जोङो थांनो नागिरदों भुटान गेटसिम। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायलांनो गोसोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। बेयो जोंनि तामुलपुरनि पार्क। नोंथांमोना मिथिंगाखौ नायनानै सोर मोजां मोनो कमेन्ट बक्सआव फोरमायहर। आंबो मिथिंगाखौ नायनानै जोबोद मोजां मोनो। लोगोफोर आं दिनैसो फार्स्ट टाइम बेबायदि बेरायफेरदों। फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांमोनाबो बेरायफैनो गोसोब्ला बेरायनो हागोन। दायो कर'नानि बोथोरखाय गारि सारिफोराबो जोबोद खम, गंसे गंनैल'सो नुनो मोनो। बिफां लाइफांफोरा जा समायना समायना बिबार बारखादों।
बैसागु बोथोरनि अखा हादैजों बिफां लाइफांनि गोरलै गोरलै बिलाइ खिलिनायजों समायना समायना बिबार बारनायजों थारैनो मिथिंगाया जोबोर समायना जाथारदों। गाबनायखौ मिनिनाय सुखुखौ दुखु सानना लायो जों झुम झुम साहा बागान झुम झुम साहा बेयावनो सुखु बेयावनो दुखु बेयावनो जिउनि दावहा लोगोफोर दायो जों भुटान गेटसिम सफैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। लोगोफोर जों सिङाव हाबहैयासै, दायो जोङो न'आव थांसै। दायो जों न' फारसे गिदिंबोबाय, फैनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांमोनाबो सोरबा फैनो मोनाखैब्ला फैनानै खेबसे नायनानै थांफैनो हागोन।
जोबनो थाङा सुखु दुखु हांमा हांसा लोगो जिउनि जों सिखिरि बाहां बिहां साहा बागाननि रंजायो मोसायो जों झुमुर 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 झुम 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 साहा बागान झुम झुम साहा बेयावनो सुखु बेयावनो दुखु बेयावनो जोंनि दावहा लोगोफोर दायो जों बेवहाय फट' लानो नागिरदों दायो जोङो दसे उनावनो न' मोनहैसिगोन बेयो जाबाय जोंनि खाथिनि आर्मि केम्प लोगोफोर बेयो जाबाय जोंनि जायगानि गोजौ फरायसालि बेयावनो आङो फरायदोंमोन एमइ आरो